थाना सारिदुवार बेनि खेत्रआवनो आंनि दा फिसाला सासेया गोमाना दङ बे नभेम्बर मासनि 21 तारिखआवनो गोमादों दिनै 1 मास जालांबाय बेवहाय जों नागिरबाबो मोनाखै आरो लोगोसे जों दा फरायसा आफादनोबो हगारनाय जादोंमोन आरो लोगोसे सारिदुवार थानायावबो जों एप्लिकेसन होदोंमोन बेयाव जों मानसिखौ दासिमबो नुनो मोनाखै बिनि थाखाय जाहा आफादनि जोंनि सात्रन साहेबसोनो जों दा बे कागजखौ जिखुनु बातरि आं बिथांमोनखौ लिंनानै आं बे बातरियाव होनाय जाबाय आरो बिथांमोनखौ आं जोबोद साबायखर मोनदों आंनि दुखु जारलायाव बिथांमोना आंखौ बेबायदि मदद खालामदों आं बेखौ गोजोननाय मोनदों बिनि थाखाय आं दिनै बेबायदिनो नागिरथों बिथांमोना गुबुन गुबुन जायगायाव माबा प्रसार खालामथों आंनि मबाइल नाम्बारखौ लांनानै जे जायगायाव मोनो बे जायगानिफ्राय माने नाम्बारखौ लानानै आंनि न'आव फैफिननो हाथों होननानै आं बिथांमोननि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंनाय जादों बे बिथांनि जाहा बाबुनि फिसालानि मुङा जाबाय दावहारु बसुमतारी बिथांनि बैसोआ जागोन 17-18 बोसोर जागोन बोसोरनि हौवासा गथ' बे दाखालि बे 21 तारिखआव डिसेम्बर मासनि 21 तारिखआव बे नभेम्बर मासनि 21 तारिखआव जोंहानि न'आव मोनाबिलियाव ओंखाम जादोंमोन 8 बाजियाव बेवहाय उन्दुनानै दंमोन बेवहाय बिनि खराबो एसे गाज्रि सानसेबो बेबायदि ओजों बोजों थाङामोन बियो बेखालि हराव मा जाखो मोनायाव दावराव दावसिबो जेबो जायाखै बेखालि हराव उन्दुनाय टाइम मोनो सबाबो बिदिनो इजा बिजा थांबाय थायो नालाय मानसिया बेखायनो बेबायदि जागोन होननानै सानाखैमोन बेखालि हराव माबायदि ओंखारलांखो बहा थांखो ना सोरबासो लांबाय नासो बेबायदि साननानै माने लानाय जादों आरो दा नागिरना मोनाखै दा बेखौ माने नागिरनांगौ आरो नामा बेखौ नागिरनांसिगौ आरो दा माने गुबुन गुबुनफोराव आंनि मबाइल नाम्बारखौ लानानै जेन आंनि फिसाखौ मोनबा माने फथायहरनो हागोन होननानै आं नोंथांमोननि सायाव आं माने गोजोननाय थादों आरो আজি মই আপোনালোকৰ ওচৰত এইটোৱে জনাব বিচাৰিছোঁ যে আমাৰ অসমবাসী ৰাইজলৈ মানে আমাৰ গণেশপুৰ গাঁৱৰ শ্ৰী মহেন বসুমতাৰী তেখেতৰ ল'ৰা পুত্ৰ দাवহাৰু বসুমতাৰী 17-18 মান হ'ব বয়স দেউতাকে মানে জন্মৰ পৰা বয়সটো ভালকে ক'ব পৰা নাই আমি দেখাত 17-18 মানুহজন ল'ৰা অলপ ব্ৰেইনত অলপ ডিফেক্ট আছে ভালকে কথা নেপাতে তাই সেই ল'ৰাজনে যোৱা নৱেম্বৰ মাহৰ 21 তাৰিখৰ ৰাতিত নিৰুদ্দেশ হৈছে ঘৰৰ পৰাই এতিয়া সেই 21 তাৰিখৰ পিছৰ পৰা 22 তাৰিখ 23 তাৰিখ ঘৰৰ সপৰিয়ালে বংশ পৰিয়ালে ৰাইজে বহুত বিচাৰ খুচাৰ কৰিলে আমাৰ অঞ্চলবাসী গাঁওবিলাকত বিচাৰ খিচাৰ কৰিও পোৱা নাই থানাতো এজাহাৰ দিয়া হ'ল যাতে ছাত্ৰ সন্থাকো জনোৱা হ'ল ছাত্ৰ সন্থাক লৈ থানাত এজাহাৰ দিয়া হ'ল মানে উদ্দেশ্যতে এইটোৱে যে অসমবাসী ৰাইজে সেই ল'ৰাজনক যদি কৰবাত কোনোবা দেখি পায় যাতে আমাক তেওঁলোকৰ মোবাইল নম্বৰ লৈ আমাক যাতে খবৰটো পঠাই দিয়ে সেইটোৱে আমি আশা কৰি আজি এই মিডিয়াক আমি স্পষ্টভাৱে